Ini lurah. 5 June गासै मुलुगनां आबहावा सानाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बराय आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। स' आंथ' मोजाङै दंखायो, नङा होमब्ला? दिनैथ' आरो इनभाइरनमेन्ट डे। स' आबहावा गोजोन आबहावानि मिजिं थिनायजों लोगोसे जोङो माने जों माने आङो दायो माने दंफां फुलि गायनो नागिरदों। फारसेथिं दङ थाइजौ दंफांनि फुलि आरो फारसेथिं दङ सामफ्राम दंफांनि फुलि। स' बे फांनै माने दंफां फुलिखौ आङो दायो गायनो थांगासिनो दङ। स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो माने आबहावाजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोन बयबो न'आव फांसे फांनैब्लाबो दंफां फुलि गायदों। स' आंनि अबंसा ब्लग चेनेलनिफ्रायबो बेनि नोंथांमोननि सायाव आंनि हामग्लायथिखौ बावहरनानै थाबाय। जोंनि आबहावाखौ नोजोर बोनानै नोंथांमोना दंफां फुलि गायदों जानो हागौ। स' बिदिब्ला जोंबो दायो दंफां फुलिखौ गायनो थांनोसै। स' लोगोफोर, जोङो दायो दंफांनि फुलिखौ बेवहाय गायगोन आरो बिदियैनो जोङो जागायगोन। Ini lurah. Mo. आथिङाव। Mole. आथिङाव। Mti. उनथिं आइ उनथिं। Ngunole. स' लोगोफोर, दायो जोंहा बिनानावा बेवहाय माने दंफां फुलि गायगोन। माने जोबोद मोजां मोनसे दंफां फुलि, सिलिखा दंफां फुलिनि बेवहाय दायो फुलि गायनो नागिरदों जोंहानि बिनानावा। स' दंफां फुलि गायबाय? औ, गायबाय। स' जोंहा जोङो दायो माने बिनानाव आं जोंहानि फंबाय जोङो दंफांनि फुलि गायबाय। स' जोङो फांथाम माने आङो दहायो फांनै गायबाय। स' जोंहानि बिनानावा दायो फांसे गायबावबाय। स' फांथाम जोङो दंफां फुलि गायबाय। स' दिनैनि जि मुलुगनां जि आबहावा सान, वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, स' बेजों लोब्बा लाखिनानै जोङो दंफां फुलिखौ गायबाय। स' आसा खालामदों नोंथांमोनाबो गायदों आरो नोंथांमोनाबो जुदि जोंनि दंफां फुलि गायनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। स' बेखौ मिजिंथिबाय। स' लोगोफोर, बे दंफां फुलिखौनो आङो दिनैनि जि आबहावा सान, बे आबहावा सानाव लोब्बा लाखिनानै दिनै आङो बे दंफां फुलिखौनो गायबाय। स' जाहाथे देरनानै जोङो फिथाइबो मोननो हायो। बेनिफ्राय जोङो दायो थाइजौ दंफां गायबाय। स' बेजों लोगोसे आरो गायबावदों। स' नोंथांमोना नुदों बेवहायबो फांसे दंफां फुलि गायदों आं। स' बे फांनै दंफां फुलिखौनो आङो दिनै गायबाय। स' दिनैनि जि आबहावा सान, बे आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै। स' दिनैनि जि 5 जुन आरो बे 5 जुनावहाय जि दंफां फुलि गायनाय हाबाफारि बे आंनिया जोबथ'बाय। मानो होनब्ला बे सोमखोर जि जोंनि गामिनि नुथाय, जि सोमखोर जि दंफां लाइफांनि जि नुथाय, बेखौ जोङो समायना खालामना लाखिनांगोन। मानो होनोब्ला जुदिहाय जोंनि आबहावाया दिनै संरैखाथि थायो, जोंनि आबहावाया मोजां थायो, जोंनि देहाया, जोंनि सावस्रिया मोजाङै थागोन। दायो जोंहा आबहावाया जोबोद माने गाज्रि जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे दिनै बुहुमावनो मोनसे गाज्रि थासारि सोलिगासिनो दङ आरो बेफोरनिफ्रायबो रैखाथि मोननो थाखाय जोङो दिनै आबहावाजों लोब्बा लाखिनानै बेफोरबायदि दंफां फुलि गायदों। स' नोंथांमोनाबो गायदों जानो हागौ। स' नोंथांमोनाबो गायदोंब्ला दंफां फुलिखौ गायनायजों लोगोसे जोङो रैखाथि होना लाखिनांगौ। स' बेखौ मिजिंथिदों। स' बेनो जादोंमोन दिनै आंनि जि मोनसे सर्ट ब्लग। मानो होनब्ला दिनै आङो दिनै आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बेखिनिखौनो आङो आबहावा साननि आंनि अबंसा ब्लग आंनि चेनेलनिफ्राय बेखिनिखौनो मावबाय। स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजां मोनदों। स' अनसायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। स' बेखौनो मिजिंथिबाय। स' गोजोन्थों।